Ready? Kena makeup kalannya ya. Serius. Corona virus, novel virus. Nih saya udah dekaynya, tangga. दा फाइनाली नै थांगासिनो जायगायाव आयु हाब्रु गोजाथार माथो हाब्रु होनदो एसे नै जोंना खासिया फैबाय आरो बाकिफ्रा नै फैगासिनो दं अखाया गारगोन ना गारालै दिनै गेरेन्टि गैथारालै ना दिनै दा एसे खमिद्राय खमावनो खम लानि जेरै मेरै लाना होनोसै एसे थाब जोबनाय बायदि कभारसो स' होप यु गाइस लाइक दा भिडिअ ओमफ्राय आङो बे भिडिअनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनो हागोन नायबानो जाबाय चेकआउट खालामबानो जाबाय आगैमोननि चेनेल नै जायगाया बेनो फुरा अखा हानायखाय जोमैदो खोबजोबना दोङो फुरा खोबजोबदो जोमैदो दैमाबो दं ओमफ्राय आरो जा हाजो नै इयावनो आर्मिफ्रा ब्लास्टिं होनो फैयो नैनि पार्कनि आर्मिफ्रा बेयावनो ब्लास्टिं होनो फैबाय थायो जोमैदो खोबजोबना दोङो लकेशनथ' धुनिया लागছে दे Tiga. Niफ्राय मा जोंना मेकआप खालामनाया गारियावसो नैला फाइनाली फार्स्ट लकेशननिफ्राय पिकआप जाबाय दा थांसै दा सेकेन्ड लकेशनाव नायनोसै माबायदि अखाया गारबाय माथो बरिया दोमैलुलु बरिया हैबाय बरिया एकदम मजा बिसोरो फट'शुटबो मोननैसो लाबाय फट'फोरखौ नायनो थाखाय आंनि फेसबुक पेजाव नायबानो जाबाय निर्मल बसुमतारी फट'ग्राफि आङो लिंकखौ डिसक्रिपसनाव होनो हागोन गासिबो फल' खालामबानो जाबाय आंनि पेजखौ नायबाय थादो थाबाय गलायनो हायाखै जों नै लास्टनिया आंनो खम दामि साथालै नोंसोर बायदि दामि बायनो हायाखै खावना लांबालाय सोरबा बायना हो होमबा आंनो दायो बिदाफोरखौनो अनथाराना उपाय गैया न'खौ 500 थाखा दामि लानो गोनां जायो थ' हे हाबलांबाय गन्थं जांखारसिगोन
Aneh gitu. Ayo teman-teman. Momo 3 plate, porta 5 plate. Bukan aja nih terus nanti dakiling yang disana na. Bukan fayal. Ayo berdua gistik saya. Gistik saya kelung ba. Mira. Baisara nih isatama nih bisa saya gezakan nih ini konew apsa kasih जागासिनो जोंना. जानायाव इमान बिजि रावखौ नायस्लाबलायनो हाया बियो ओरैबायदि जाखांनानै दासो जासिदो दासो दिकिनिफ्राय बरनदो खुगा खामगोन सिख्लाफोरा नायद' नायबाय था जागोन दे Rolling Action Amak lo yang senanai mari गिदिंदो Makan bau mantu ya. Roko. Finally, second location निफ्राय pick up दा थांनोसै third locationआव सानसेयावनो जोबखागोन कभारसो नालाय बारा गैखाया नै आगैमोना फैगासिनो ओमफ्राय जायगायाथ' मोजाङानो ओइजा सिलिकन फेक्ट्रि दं बिखै उनखै जोंनि इन्ड' भुटान आर्किजुलि खाथियाव जायो मा होनो नोंनि जायगाखौ दारांगा दैमाया बिनो आयु गरमा गरम आसरित गरम दै सुरा मायबा सावथाल बायदि गोसोम जाजोब्बाय मोले ब्लार जाजोब्बाय मात्र इखिनिखौल' सिनाय मोनदों कालारफुल मानसिफोराबो आधा केजि पाउडार लानाय नालाय स्लिम गुफुर नुथारदो